हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनां आयदा बाहाय सावरायनो नागिरदों। बे जाहैबाय जोंनो आसाम सरकारा सानसे सिगाङाव गोबांथार फरायसालिमाफोराव माखासे स्ट्रिम बारायनाय आरो माखासे गोबांथार इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय माखासे पेकेज फोसावनाय दा बेफोरो सोलिगासिनो दङ आरो खालामगासिनोबो दङ। आरो बेजों लोगोसे टिचारफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामगासिनो दङ, टिचारफोरनि जिहेतु जब बेखौबो। आरो बेजों लोगोसे बबेखौबा स्कुलखौबो खालामगासिनो दङ। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो जोबोद बाख्नायथाव। बेनि थाखाय सरकारखौ बाख्नायनांगोन। दा बिनिफ्राय जोंहा गोसो होनो गोनाङा बेसो, जोंनि गेजेरावबो जोंनि खाथियावबो माने जोंनि चिरांनि लकेलिटियाव हिसाबै बासुगाव जितु कलेज दं, बेयावबो साइन्स स्ट्रिम जिहेतु लाबोबाय आरो बेखौ फोसावनानै होबाय। बिनि थाखाय जोङो लकेलनि जानानै बा आंनि फरायबोनाय हिसाबै आं बेखौ जोबोद मोजां मोनदों आरो जोंनि एरियानि थाखाय बेयो जोबोर मोजां। आरो गुबुनफोरनि थाखायबो बियो सुबिदा गोनां, मानो होनबा मोनसे कलेजाव गुबुन मोनसे एरियानिल' फरायनो मोनो बेबो नङा, आरो गुबुनफोरावबो बेबायदिनो फोसावखादों। दा बे बाथ्रा दानिया बुंनो नागिरनाय बाथ्राया बेसो, जोंनि गेजेराव बा बर'फोरनि एरियायाव, जोंनि बड'लेण्ड हालामाव गोबां जोंनो सरकारा सुबिदा हराखै नङा, हरगासिनो दङ। आरो जे बेखौ जोङो नुगासिनोबो दङ आरो फैबाय थागोनबो। आरो बेजों लोगोसे एकर्डआवबो गोबां जोंहा इनस्टिटिउसनफोर फैफादों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो, बेनि फिथाइखौ एबा बेनि जोंनि जिहेतु मुल बुस्थु, बेनिफ्राय बेनि सुबिदाखौ जोंसो लानो हागोन ना हाया, बे मोनसे गिदिर सोंथि। मानो होनबा जोङो नुनो मोननाय जादों, जोङो दा गथ'फोरखौ फोरोङो, गथ'फोरनिजों थाफायो बा गथ'फोरखौ नुयो हिसाबै, नोंथांमोनाबो नुयो हिसाबै नायदों जानो हागौ। आरो नोंथांमोना बेखौ नोजोर बोनानै नुहुरनो मोनगोन जे जोंनि बेफोरबायदि खाथियाव बेफोरबायदि सुबिदा गोनां कलेज, इउनिभारसिटिस आरो नङाबा स्कुलफोरखौ जोंनो लाबोना होफैदों, टिचारफोरखौ मोजां लाबोना होफैदों, स्ट्रिमखौ लाबोना होफैदों। दा बिनि बेलायाव जोंनि बर' गथ'फ्रा, बर' फरायसाफ्रा बेसेबां स्ट्रं जादों, दा बेसो मोनसे जोबोद गोसो होनो गोनां बाथ्रा। मानोना नुनो मोननाय जादों जोंनि बर'फ्रा फरायनायनि सायाव जे एकदम माने डाउन सायाव डाउन जालांगासिनो दङ। दा बेखौ गोबाङानो सरकारखौ दाय होनो नागिरगासिनो दङ। नाथाय सरकारानो जा एबा सोरबा टिचारानो जा, बबेबा स्कुलानो जा, बेयाव सोरबानि नोंथांनि फिसाज्ला, नोंथांनि फिसाजो रोङिया नोंथांनिसो लस बा गावबा गावनिसो लस जायो। सोरबा स्कुलनिबो जाया, सोरबा सरकारनिबो जाया, सोरबा बा टिचारनिबो लस जाया बाहाय। दा बेखायनो बियो मोनसे जोबोद गोसो होनो गोनां बाथ्रा। लकडाउनखौ बदनाम खालामनानै आरो स्कुल कलेज खुलियैखौ बदनाम खालामनानै आरो टिचारफोरखौ मोजां नङा बेबायदि बदनाम खालामनानै गावनि फिसाखौ मोजां लामाजों लांहोयालासे दोननाया बेयो जोबोर मोनसे गोरोन्थि जानानै दंगासिनो दङ। बेखौ नुगासिनो दं। मानो होनबा नुनो मोननाय जादों माने जों गथ'फोरखौ माने स्कुल गैया होननानै फरायालासे ओरैनो दोननाय, माने फोरोंनाय गैयै, ओरैनो उदाङै हगारसारनाय, गेलेहोनाय। दा बेफोरबायदि थासारिया उन्दै एकदम एलपि लेभेलनिफ्राय लानानै गोजौ लेभेलसिम बियो सोलिगासिनो दङ, जायनि थाखाय एग्जाम मोनसे पास खालामनो हायि माने नुगासिनो दङ आरोखि। दा बेबायदि हिसाबै थांबाय थायोब्ला, नाथाय जोंनि बे खाथियाव फैनाय कलेज, खाथियाव फैनाय जोंनि साइन्स स्ट्रिमानो जा, मा गुबुन गुबुन स्ट्रिमानो जा, बा गुबुन गुबुन इनस्टिटिउसनानो जा, बेयाव जोङो मा सुबिदा लानो हागोन, बे मोनसे गिदिर सोंथि जानानै दङ। जायनि थाखाय जोङो नुदोंबो, साइन्स स्ट्रिम जोंनाव फैदों जिहेतु, एबा साइन्स स्ट्रिम सोना होदों जेराव आर्ट्स दं, बाहाय नुनो मोननाय जागोन आर्ट्सआव जोंनि बर'फ्रा होंगो दोंगो जागोन, साइन्सआव माने गैया, मिनिमाम थागोन। दा बेखौ अब्ला जोङो मा नुनो मोननाय जाखो, सोरनि थाखाय लाबोदों, सोरबायासो थागोन, सोरबायासो डेभेलप जागोन। दा बेबायदि नाथाय गुबुन हारिफोरखौ जोङो नुनो मोननाय जादों, लकडाउनानो जा, स्कुलानो जेखियानो जाया मानो, बिसोरो जेबो एफेक्ट नङा, बिसोरनाव जेबो माने गोहोम खोख्लैया। बिसोरो जेखौ सोलोंथाइ लानांगौ बेखौ सोलोंथाइ लाहोनायाव बिमा बिफा, गारजेन, दा बिसोरसो बांसिन जर लायो। जे जायगायाव बिसोरनाव गोबां प्राइभेट स्कुलफोरबो गैया, जोंनि बादि मिडियामफोर, प्राइभेट मिडियामनि स्कुलफोर गैया, दङबा खालि बे इंलिस जायहा हादों बे, बाखियाथ' गासिबो सरकारियावनो फोरोंजोबो। मानो होनबा बिसोरना मिडियाम वाइसै प्राइभेटआ जोबोद खम, बर'फोरनासो गोबां दङ। दा बे हिसाबै माने सोलोंथायाव बबे बिथिंजों खारदों बेखौ नोंथांमोना आन्दाज खालामनो हाबाय जानो हागौ, जोंनि बर'नि आरो गुबुननि। दा बे मोनसे बाथ्रा। बेखायनो आं रिकुवेस्ट खालामदों, बा जोङो सावरायनो गोनां दङ, बयबो साननो गोनां दङ, जे जोंनि खाथियाव जोंनो गोबां सुबिदाफोर होफैदों, जों बेखौ लानो नांगोन। आरो लानोबा गुदिनिफ्रायनो, प्राइमारि लेभेलनिफ्रायनो बा उन्दै समनिफ्रायनो बेखौ मोजाङै माने शिक्षाखौ
दैदेनलांहोनांगोन आरो बिनियाव फार्स्टआव बिमा बिफायानो नायग्रोनांगोन एबा गारजेनानो। मानो होनबा गारजेनासो एबा गारजेनजोंसो गथ'आ थायो, गथ'आ बिजोंसो सोलोङो। दा बेखायनो हगारसारनायखौ बारा बन्द' खालामनांगोन, लोंला जारला बन्द' खालामनांगोन। नोंखौ नुयोबाथ' सोलोंखागोन, बिमा गथ'फ्राबो नुखागोन। लोंनांगौ, नाथाय गथ'नि आन्दोआव जा हायो। दा बेयो मोनसे जोबोद मोजां बाथ्रामोन। नाथाय बेखौ जों साबेसे लाखिनो हायो, दा गोबाङानो गोरोन्थि बुजिगोन। दा बेसो आरो। नाथाय बेबायदि थांबाय थायोबा जोङो जेसेबांखि जोंनि जायगायाव, जोंनि न' खाथियाव, जोंनि न'आवनो मोजां मोजां इनस्टिटिउसन, मोजां मोजां स्ट्रिम लाबोनानै होफैया मानो, जों मालाबाबो उन्नति जानाय नङा। बे बाथ्राया 100% नोंथाङाबो बेखौ साननो हायो। दा अब्ला नुनो मोननाय जाबाय, मा होनो नागिरदों नोंथांमोनहाबो, जोङो रावखौबो खाथायनो नाङा। सरकारा जेखि खालामथों, स्कुला जेखि जाया जाबाय थाथों, टिचारा जेबो जाया जेखि खालामबाय थाथों। जुदि बन्द'आनो खामारबा बेखौ जों मा खालामनो हानो। नाथाय बिसोरहा बैसो थांगोन मा थांगोन होननानै लाखिनाय नङा, पास खालामहरगासिनो दङ। आरो जेरै नोंथांमोना नुदों, थांनाय बोसोरनिफ्राय जागासिनो दङ। नाथाय लसआ सोर जालांगासिनो दङ? जोंनि गथ' गथायासो जालांगासिनो दङ, जोंसो जागासिनो दङ, जोंनि फरायसाफ्रासो जागासिनो दङ। दा बेनि थाखायनो एसे सेस्था खालामनो नांसिगोन, एसे सोलोंहोनो नांसिगोन, गासैखौबो हगारसारनायखौ बन्द' खालामनांसिगोन। बेखौसो बुंदोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।